दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जे बोसोरसालिया जथुमा बे जथुमाया दतमानि बड'फा फोथाराव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानो थांगासिनो दङ। दिनैसिमाव जोंनि आखायाव सानब्रै दङ। जोंनि जे बानजाय आफादा जेखौ मावनानै लानांगौ बियो फ्राय जोंना जाफुंबाय। खालि टेन्ट हाउसनि जेफोर खामानि दङ बे खामानिफ्रा दा मावबाय थानाय जादों। गतिके सानब्रैया जोंनि थाखाय जथेस्थ 100%। सानथामसोनि गेजेरावनो जोंनि जे हाबाफारि जेखौ मावनांगौ बेयो जोबहैगोन, जों बेखौ मिजिंथिदों आरो बे रोखोमै हिसाब खालामनानैनो बानजाय आफादा खामानिफोरखौ मावगासिनो दङ। देग्लायनि जानो गोनां जे हाबाफारि बेयो थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोजां मोनसे हाबाफारि। बे हाबाफारियाव मानोना बेवहाय फरायसाफोरनि बेनिफिटनि थाखाय बेखौ नोजोर होनानै माखासे हाबाफारि बाहाय लानाय जादों। जेरै साइन्स एक्जिबिसन बाहाय लानाय जादों देग्लाय बेयो गोदानै। बेवहाय गोबां साइन्टिस्टफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन। बेहाय साइन्सनि माखासे डेमनस्ट्रेसन होनाय जागोन, जेजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनगोन बेखौ मिजिंथिदों। जोंनि जिथु एक्जिबिसन बे एक्जिबिसनावबो गोबां बुक स्टलफोरखौ हांख्रायहरनाय जादों, जेफ्राव सरासनस्रा बारा फैनाय जायामोन। खिन्थु जोङो गुवाहाटि बा गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बुक स्टलफोरखौ हांख्रायहरदों। माखासे बुक स्टलफ्रा गुवाहाटि बा गुबुन जायगानिफ्रायबो बेयाव फैगोन, जेजों माने गुबुन गुबुन बिजाब बायनानै फरायनाय बा बायनो मोननायनि मोनसे खाबुखौ बेयाव मोननाय जागोन। आरो बे जथुम्मानि गेजेराव 14 अक्ट'आव बेवहाय फरायसा जथुम मोनसे लानाय जादों। बेवहाय गासै 20,000 फरायसाफोरखौ बेवहाय टारगेट खालामनाय जादों। गाहायै क'क्राझार आरो चिरांनि गुबुन जिल्लानिफ्रायबो फैगोन, नाथाय बांसिन क'क्राझार आरो चिरांनिखौ लानाय जादों। बे 20,000 जे फरायसाफोर फैगोन बे जथुम्मायाव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङा फैगोन। बिथांजों लोगोसे आसामनि सोलोंथाइ मन्त्रि फैगोन आरो गुबुन गुबुन बेवहाय एजुकेसनिस्ट मानसिफोर फैगोन एज ए रिसर्स पार्सन हिसाबै। बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगानायजों लोगोसे गोबां नलेजफोर मोनगोन आरो बेजों गावनि उननि समाव जिउ राहा दानायाव मुलाम्फा जागोन होननानै मिजिंथिनाय जादों। आरो बेनिखायनो बे जथुमनि गेजेराव बे फरायसाफोरनि जथुमखौबो बेहाय लानाय जादों। एबारनि जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैगोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैगोन। बेबायदिनो गोबां गेदेमा आलासिफोरखौ बेहाय हांख्रायहरनाय जादों। गासै 2 लाख सुबुं थुबुर जाफैनायनि थाखाय बाहाय लाहार फाहार खालामनाय जादों। क'क्राझार जिल्लायाव बेसेबां जोंहा बर' गामि दङ, अपेन सेसनाव बेसेबां बर' गामि दङ, चिराङाव बेसेबां, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुर आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो बेवहाय बाहागो लाफैगोन। गाहायै खाथि हिसाबै क'क्राझार, चिरां बे मोननै जिल्लाखौ टारगेट खालामनाय जादों आरो बिनि लोगोसे बाक्सा, उदालगुरि, तामुलपुर बेबायदिनिफ्रायबो 5,000-5,000सो रायजो राजाफ्रा बेहाय बाहागो लाफैनायनि मोनसे बेबस्था, बे बेबस्थाखौ खालामना होनाय जादों। जोङो मिजिंथिदों जे बे नखर मन्थ्रिया जे गेवलां मेलाव फैगोन बिथाङा जोंनि बर'फोरनि थाखाय बा बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गाहाम मोनसे रादाब लानानै फैगोन, बेखौ जों मिजिंथिदों। सरसा जानानै दङ जे नेक्स्ट जि पार्लियामेन्ट सेसन जाफिनगोन, बे सेसनाव दा जाबाय थानाय जे सेसन, बे सेसना साननैसोनि थाखाय बन्द' आरो जे जाफिनगोन बे जाफिननाय जे सेसन, बे सेसननि गेजेरावनो जोंनि 125th एमेन्डमेन्ट जि जानो थांगासिनो दं कनस्टिटिउसननि, बावहाय जोंनि जे दाबि दावाफोर दङमोन बेखौ बावहाय बिल पास खालामनानै होनाय जागोन। बे मोजां मोनसे रादाबखौ नखर मन्थ्रिया लानानै फैगोन होननानै जों बयबो मिजिंथिनानै दङ। आरो बे रोखोमैनो सावरायलायनायनि गेजेरजों गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै बे मार्च दाननि 13, 14, 15, 16आवसो लानाय जादों। सरासनस्रा एबसुनि कनफारेन्सआ एबा जथुम्माया फेब्रुवारि दानाव जायोमोन, नाथाय पार्लियामेन्ट सेसनखौ नायनानै बे बिल पास जागोननि थारिखफोरखौ, अक्ट'फोरखौ थिग खालामनायनि गेजेराव बे अक्ट'खौ लानाय जादों। बिनिखायनो जों खावलायनो लुबैदों नोंथांमोननि गेजेरजों बयबो रायजो राजाफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि खुंफुंनायाव जाहाथे बयबो मदद खालामो आरो बेयाव जेन' बयबो बाहागो लाफैयो, बेखौ नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बानजाय आफादनि जानानै आं खावलायहरदों। नायफैदों बाहाय, मानोना नखर मन्थ्रि फैनाय लोगो लोगो गोबां प्रट'कलनि बाथ्रा थायो आरो 2 लाख मानसिफोर जुदि फैयोबा माबे लामाजों फैगोन,
अदालगुरिनिफ्राय फैगोन बाक्सानिफ्राय फैगोन अब्ला लामाफ्राव जाहाथे ट्रेफिकआव जाम जानानै थाया अब्ला बैफोरनि डिसिफोरखौ बुंहरनांगोन एसपिफोरखौ बुंहरनांगोन एबा गुबुन जिल्ला नि गेजेर गेजेर जिहेतु फैनांगोन जाहाथे फैनायाव खुनु पाब्लिकआ उसुबिदा जाया बेफोरखौ सावरायफैदों आरो बेबायदिनो पुलिस आरो भलन्टियार्स एबा बानजाय आफादनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनानै जाहाथे खामानि मावनो हायो बिनि थाखाय बेयाव सावरायफैनाय जादों जाहाथे जोंनि बे जथुम्माया जाहाथे मोजाङै मोजां जालाङो बे बाथ्राफोरखौनो गाहायै सावरायफैनाय जादों प्रट'कल बायदियै माबोरै बहा मा खालामगोन हेलिपेडआ बहा थागोन मेन पेन्डेलनिफ्राय बेसे गोजानाव जानांगौ बायदिसिना बाथ्राफोरखौ बिथांमोना जोंनो फोरमायफैदों बिथांमोननि जे डिउटि हिसाबै आरो सरासनस्रा जों बयबो मिथिगौ जे जोंनि बेवहाय प्राइम मिनिस्टारबो फैखांबाय नखर मन्थ्रियानो खनथाम खनब्रै फैखांबाय गतिके जोंहाबो मोनसे एक्सपिरियेन्स दं अब्लाबो बिथांमोना नायफैदों जिहेतु हादरनि सासे नखर मन्थ्रि फैगोनबा जाहाथे जेबो जाहाथे उसुबिदा जाया बिथांमोनहाबो उसुबिदा जाया जेन' रायजोआबो उसुबिदा जाया बेफोर खौरांफोरखौ लानानैनो दिनै सावरायलायनाय जादों 16 अक्ट'नि 12 रिंगायाव गेवलां मेलखौ दोननाय जादों दा बिनिखायनो रायजो राजाफ्रा गावबागाव जायगानिफ्राय बेसे टाइमाव ओंखारोबा बेवहाय थिग 10 रिंगायाव हाबफैनो हागोन बेबायदि समखौ नायनानै जाहाथे रायजो राजाफ्रा गेवलां मेलाव बाहागो लाफैयो मानोना बाहाय गोबां गारिफोर फैगोन लामायाव एसे उसुबिदाबो जानो हागौ हाजासेखौ जों नाजागोन पुलिस आरो जोंनि भलन्टियार्सफोर थागोन अब्लाबो एसे गोजानाव गारिखौ दोननानै जिहेतु थाबायबोनांगोन बेनिखायनो गावबागाव न'निफ्राय बेसे समाव ओंखारोबा बाहाय 10 रिंगायाव जाहाथे हाबनो हायो मानोना चेकिं खालामनाय जायो मानोना जोंना 12 रिंगानिफ्राय मेला जागोन बेनिखायनो 10 रिंगानिफ्राय मानसिफ्रा जेन' फोथाराव हाबफैथारो जिरायो गावबागाव जायगायाव मानोना बेवहाय 60,000 जिरायनायनि बाहाय थाम-थिम खालामनाय जादों 60,000 बाव सियार होनाय जागोन बेनिखायनो जिरायनायनिबो बेबस्था मोनगोन आरो सिङावनो जाहाथे दै लोंनायनि बेबस्था मोननो हायो बेनि थाखायबो जों बानजाय आफादनिफ्राय थाम-थिम खालामदों